खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया सानसे आं भिडिअखौ लाबोनो हानायबो जायाखै बानाय फैयो माब्लाबा ओमफ्राय जांख्रिथायनि थैसाम 2आ मैयानिफ्राय शुटिंआ सोलिफिनबाय आरो जागायबाय जानो हागौ उइदिन शर्ट पिरियड ना गोथां जारिमिन बावहाय गोथैनि खोथा फैया गोथां जारिमिन ना बेखौ लानानैसो सुजुनाय जांख्रिथायनि थैसामा आरो रियेल जाथायफोरखौ लानानैसो सुजुनाय नैबे सेकेन्ड पार्टआव ओंखारनाय जांख्रिथायनि थैसामा बियो आसा खालामदों रायजो राजा गासैबो बोजबगोन बा अनसायगोन बुकिं टुकिं खालामोब्ला खालामनोबो हागोन फन नाम्बारखौ होनाय जायाखै नेक्स्ट भिडिअआवहाय आङो फन नाम्बारफोरखौ होनाय जागोन एडभान्स बुकिं खालामोब्ला खालामनोखौ हागोन उइदिन शर्ट पिरियडनो 1.5-2 मासनि गेजेराव कमप्लिट जागोन एडिट खालामनाय मानाय माखासे गुसुङै लानाय जादों आं बेखिनि भिडिअ बाथ्रा जांख्रिथायनि थैसाम 2नि भिडिअनि सायाव बा फिल्मनि सायाव 1 मिनिट लानाय जाबाय आं बे टपिकखौ दोनथ'नोसै हायोब्ला सम सम आं बिदिनो भिडिअखौ लाबोबाय थागोन मेन बाथ्राया जाहैबाय दाखालि जितु पलिटिकल पार्टी दानाय बेखौ लानानै गोबाङानो दाथ'नो नाङामोन दानो पलिटिकल हान्जा गोदान गोनांथि गैयामोन बेखिनि बाथ्राखौ बयबो बुंलायसो गारदों गोनांथि दङ गैया बेखौ आं एसे उनाव बुंबावगोन बारस'दोनि आं बाथ्राखौ मैया सासे इउपिपिएलनि सासे सोद्रोमाया बिथाङा बाक्सा जिल्लानि मुंखौ मख'थ'ला आङो बिथाङा बुंदों पलिटिकल पार्टी दाब्लाबो नेशनेल पार्टी बायदिया इउपिपिएलखौ जेबो हिलायनो हायाखै लाजिनांगौ बाथ्रा आरो एसे लासिंसिं दुखुनांथावना बाथ्रा नेशनेल पार्टीयानो जुदि इउपिपिएलखौ जेबो खालामनो हायाखैबा होनबालाय बिपिएफ पार्टीया मा खालामनो हानो बा दानि गोदान पार्टीया मा खालामनो हानो नङा होनबा बाथ्राया बेफोरबायदि थांदों नैबे व्यक्ति सुबुंनि रावा एसे आं बेखौ बिदाखौनो होननायसै बे आदाया लाजिदों आरो नैबे दा जिहेतु पलिटिकल हान्जा गोदान दादों बावहाय इउपिपिएलनाव 100% प्रभाबा गोग्लैदों आरो इउपिपिएलनि चिफ आरो डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै मानो बुंनो गोनां जादों पलिटिकल हान्जा गोदानखौ दाथ'नाङामोन बेखिनि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों इउपिपिएलनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारि बिनि जा इग' बिनि जाखिनि दुगा बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बियो लाथिख' जानो थांगासिनो दङ गबिन्द चन्द्र बसुमतारिया जानो हागौ बियो लाथिख'थ' जाया माब्लाबाबो बयबाबो लाथिख' जाया 500थानि गोजौ भट मोना बियो माब्लाबाबो मानो खारन दिनै बिनि समस्थियाव बिपिएफआबो बोगोन खावसे भटखौ आरो बिनि समस्थियाव गोदान राजखान्थि दोलोनि जाय गेलेगोन केन्डिडेट बिबो बोखावगोन नाथायबा थाङै थुङै बियो 1000खौनो मोनगोन ना मोना आं बिखौ सन्देह लादों डिपुटि गबिन्द चन्द्र बसुमतारिखौ बिनि जादुगा आफादनि केदार माब्लाबाबो नायाखै नायनायनि माबा मोनसे रेकर्ड दङ नामा बियो सासे डिपुटि चिफ ना सासे डिपुटि चिफआ आफादनि केदारफोरखौ नायनायनि सम गैया रायलायनायनि सम गैया मोनसे मोजां राव गैया आफादनि केदारफोरा दिनै बिखौ मोजां अनसायनानै मोजाङै मोस्रोम बासि खालामबोदोंमोन हाग्रायाव थानायाव सिलाय हमनानै नांबोनाय समाव दिनै प्रमद बर'आबो बिबो सासे ओरैबायदि दुगामोन बिनि समस्थियाव बिबो माबेसे देरहागोन ना देरहाया
मोनथाम मोनब्रै बियाबाव बियो टिकेट होना गेलेनो हागौ नाथायबा बियो गावनि बियाबावनो गयबारि समस्थियाव देरहागोना आसा खम गुबुन समस्थियाव देरहायो देरहा आं बेखौ बुंनो थाङा गुबुनाव माबायदि देरहानो गावनि समस्थियावनो गोब्राब जानानै दं जायनि जाहोनाव दिनैहाय बिपिएफ हानजा दोलोआव दोलो दोलोनो हानजा हानजा दिनैहाय जयनिं जानो थांगासिनो दं आरो जागासिनोबो दङ बेफोरखौ नायोब्ला इउपिपिएल बायदियालाय माबोरै थानो दिनै रनजित बसुमतारीखौबो बुंदों सोरबा सोरबाया रनजित बसुमतारीखौ गावनि बियाबाव फेजेननो हानायनि रावबो गोहो गैया जाय मानसिया बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बै बेक्तिया रनजित बसुमतारीनि गियान आखल आखु ABC जेबो मिथिया बेखायसो बेखिनि बाथ्राखौ बियो बुंदों जायनि जाहोनाव इउपिपिएलनि दोलोनि हानजाफ्रा राजखान्थि दोलोखौ गोदान दानायखौ बाजादों दिनै बिथांमोना बाजादोंमोनबा मानो दिनै एनडिएफबिनि जाखिनि लिडारफोर दं आरो जाफोर केडारफोर दं बिथांमोना दिनै जायफ्रा मोननांगौ दिनै बेफोरबायदि बेक्तिखौ मा हिसाबाव नायाखै जायनि जाहोनाव दानो गोनां जादों नैबे राजखान्थि दोलोखौ दायाब्लानो उफाय गैया जोंनि केडारफोरा दिनै गोबाङानो बुंदों एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा खौसेथि गैया खौसेथिया माबोरै थागोन दिनै डिसबेन्ड जाबाय राजखान्थि दोलोखौ सोरबाया बिपिएफखौ मोजां मोनगोन सोरबा बिजेपिखौ मोजां मोनगोन सोरबा कंग्रेसखौ मोजां मोनगोन सोरबा खुंथायाव थानाय बेखौ मोजां मोनगोन दिनै खुंथायाव थानाया उफाय गैया जायफोर खुंथायाव थानाय बिथांमोनजों थांफानो गोनां बाध्यता जादों एनडिएफबिनि जायफोर केडारफोरा दिनै इउपिपिएलखौ दिनैहाय गोसोजों सापर्ट खालामनो गोनां जादों नाथायबा सिङाव जेबो गोसो गैया प्रमद बर'नि जाखिनि बाथ्रा ओंखारनाय बेफोरबायदि बाथ्राया फैजोबो दिनै बेफोरबायदि राजखान्थि दोलो गोदानखौ दानो गोनां जादों दिनैहाय एनडिएफबिनि जायखिनि थांनानै थानाय आरो मुंख्लंफोरखौ दिनै मोजां सन्मान होयै मान सन्मान होनायखौ जों नुनो मोनाखै दिनैनि बे खुंथायाव थानाय बे इउपिपिएलआ आरो प्रमद बर'आ होआखै गबिन्द चन्द्र बसुमतारीया होनो थाङाखै आरो रनजित बसुमतारी आंनि आखायाव पावार दं आंनि आखायाव गासैबो दंजोबो बेखौ सानबाबो जानाय नङा नाथायबा दिनैनि जाखिनि राजखान्थि दोलोआव थानाय फावखुंथायाव थानाय बिथांमोननि आयुआ अनलि 5 बोसोरल' बावहायनो जाखिनि खालामना लानांगौ लाखाजोबदों बिनि उनाव नोंथांमोननि भटआ गासैबो गावजोबगोन आरो बेखौबो सानबावखा जायफोर एनडिएफबिनिफ्राय एमएलएनो एमसिएलएनो EMनो जानानै टिकेट मोननानै देरहाबोनाय बै बेक्तिफ्रा टिकेट मोनगोन ना मोना प्रमद बर'आ नोंसोरनो टिकेट होफिनगोन ना होफिना बेखौ सानफिननायाबो मोजां एग्जाम्पलाव दिनै सानजाराङा दिनै देरहानानै मानोथो एमसिएलएआव दिनै एफा बोसोर थाबाय थानांदों दिनै पावारानो जोबनोसै मा अबस्था खालामनानै दोनदों प्रमद बर'आ दिनैहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया मा खालामनानै दोनदों दिनैहाय एफाराब लासिंसिं एफाराब लाजिथाव दिनै सानजारांमोन बायदिया मा दुखु खस्थ' लाबोआखै आं नुबोदों बेफोरखौ मोनबोदों मास मोनथाम मोनब्रैबाबो दिनैहाय बिजों बांलादेश केम्पआवहाय थाबोनो मोनदों सानजाराङा जेब्ला DHD बिथांमोनजों थाफादोंमोन बिनिफ्राय थानो हायियाव बांलादेशआव आं मास मोनब्रै मोनबा थाफानो मोनदों बै समावहाय दिनै मा अबस्था खालामनानै दोनदों सानजारांखौ होनबा दिनैहाय प्रमद बर' बायदिया माबायदिहाय एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनो जेरैबायदि सानजारांमोन बायदिनो सेकेन्ड टाइम टिकेट होफिनगोन ना होफिना गेलेफिननो मोननायनि खाबु दंना गैया बियो बेखौबो साननो गोनां जानानै फैदों रनजित बसुमतारीयाबो माब्लाबा बिनिफ्राय माखासे फान्डफोरखौ लानानै थांजायोब्ला अब्लाना बिनिफ्राय माखासे दुरबलताफ्रा ओंखारो मानोथो दिनै रनजित बसुमतारीयालाय गावनि फान्डफोरखौनो लांजाबाय थादों मोनफा मोनफा आरो दिनै अमर बसुमतारी सावरायग्रा दिनै बिथांखौ पावारानो जोबथारनायसै बोसोरसेयाव दिनैहाय मा आफादनि केडारफोरखौ नायनो हागोन खारन बिथाङा दिनै बै समाव गेलेनायनि दाहारफ्रानो दङ होजोबनो हायाखै एनडिएफबिनि केडारफोरखौ मा नायबावगोन बियो माब्लाबा नायगोन माबे समाव नायगोन नंगौना नङा
दिनै ओंखायनो दिनै बिपिएफनि समावबो एनडिएफ बि हिसाबै लास्ट 5 बोसोर बिथांमोना खुंथायाव थानायाव एनडिएफ बि आफादनि कन्ट्रिबिउसन दं। आं दिनै बेखौबो बुंगोन बिपिएफआव कन्ट्रिबिउसन दं। दिनै बिथांमोनखौ पावाराव फैहोफिननायाबो बिथांमोना बुंदोंमोन बै समाव 5 बोसोरखौ जोंखौबो नायनो हो, सालायफिननो होफिनदो। बे खेबसेखौ नोंथांमोनाबो एसे मदद खालामदो। अब्लाना एनडिएफ बि आफादा डिसबेन्ड जायाखै, एज ए हल एनडिएफ बिआनो डिसबेन्ड जायाखैमोन। अब्लानि समाव मदद खालामदों, मा खालामाखै? खालामदों। नोंथांमोनाबो बे समाव दिनै डिसबेन्ड जाखांनायनि उनाव दा फैयै नोंथांमोना पावाराव फैयासै। फैयैलाय नोंथांमोनाव समस्तिनि बियाबनि माखासे बाथ्राखौबो रायलायहैदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो टिकेट होखाजोबा, केन्डिडेट दंखाजोबो, होनो हायैनि थाखाय जाहोनाव मा जादों दिनै नैबे अबस्था फैदों। जायनि जाहोनाव दिनै पलिटिकेल हान्जा गोदान दानो गोनाङा जानो हागौ दिनैहाय 60टा समस्तियाव जेसेबां समस्ति दं बावहाय टिकेटखौ होजोबनायनि सिन्था धारायाखौ खालामदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफ बिआ। दिनैहाय नों देरहानाय देरहायैया बे उननि बाथ्रा बियो। गोदान राजखान्थि हिसाबै जेरावबो देरहाजोबगोन बे नङा, जोंबो देरहाजोबगोन बेखौ आसा खालामाखै। जों खुगायाव बुंनांगोन जेरावबो जों देरहाजोबगोन, आरो जों देरहायैनिबो खोथा गैया। सोरनिबा भटआ दिनैहाय थुब्लानो गावस्राजोबलांनो हागौ। जों मोनब्रै मोनबासोआथ' 10थासोआथ' देरहानायनि आसा दं, आरो देरहाखागोनबो, देरहानायनि लाइनावबो दं। आं गुबुन आफादखौ बा गुबुन पलिटिकेल हान्जाखौ बुंनो थाङा। रासिन सिन्था खालामनांगौ, साननांगौआ नैबे इउपिपिएल दोलोआनो। सासे दैदेनगिरिया बुंदों नेशनेल पार्टि बायदिया दिनै जोंनि इउपिपिएलखौ जेबो खालामाखै, हायाखै बाबु हा। इउपिपिएल बायदिया दिनै बेसेबां खस्थ' मोननानै दं। सिंनि बाथ्राखौ जों मिथिया नङा, मिथिगौ माखासे बाथ्राखौ। बे सोरबाया होसोगोन मागोन होननाया बियो जौ बथलसे मोनबानो थान्दा जाग्रा मानसिसो बियो। GI टेग मोननाय जौखौ लोंनानै बियो बथलसे जुदि मोनबा बिजोंनो गोजावग्रा मानसिसो बियो। नाथायबा बियो पलिटिकेल राजखान्थि दोलोनि राजखान्थिया मा अबस्था बेखौ दिनै जेबो मिथिया। आरो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि बे राजखान्थि दोलो गोदान दानो नागिरनायखौ बेबो काउन्सिलनि सेन्ट्रेल लेभेलनि 3 लिडारा दिनैहाय लोगो लादों। नाथायबा आं बेखौ मुं मख'नो सानाखै। इउपिपिएलआ दिनै मा सानदों, माबे अबस्थायाव दङ, बिथां 3 दैदेनगिरिनिफ्रायनो माखासे बेफुसार बाथ्राया ओंखारजोबदों। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंनाया जुदि नांहैदोंब्ला आं गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।